खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ जायफ्रानाखि दायो नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ आङो बे समाव जासिहरबाय। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा आंनि डियार भिउअर्स बा माय डियार साबस्क्राइबार्स जेसेबांनाखि दङ दा बेनि दायो आङो दंफैयो जोंनि चार्च अफ गड मिशन सेन्टाराव दायो दंफैयो। ओमफ्राय बेयाव थानानैनो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि खोथा शेयार खालामनो थाखाय आङो सानबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। तो नोंथांमोना अब्ला बे समाव नायलांबाय थाबानो जाबाय, आं नोंथांमोना मामिबो दिन्थिगोन आरोखि दिनैनि दिनावहाय। तो आङो नोंथांमोननो दिन्थिनि आमाय मा मावदों? मा मावदों? जोंहाथ' नै एकदमबारे शिलंनि आलासि फैगासिनो दं। औ बिनि जानाय लोंनाय जोंहा दिनै लाहार फाहार दङ। आच्छा बिराद मोजां जों खायद' बानायदों। जोंबो मोनजानो हागोन ना एसे? बरिया मोनजागोन। दे तो दायो सोर संदों मा संदों आं देखायहैनोसै। जोंना नै आदैया बिराद मोजां खस्थ' खालामनानै माने संगासिनो। मा खालामदों? ना भाजि। मानोना जोंना शिलंनि मिसनारि आलासिफोर फैगोन नालाय। मिसनारिफोरनो जोंना जानो थाखाय जों ना भाजि। मा ना बियो आदै? बियो माबा रौ लकेल रौ। बाब ओमफ्राय बेनो ओमफ्राय ओरैनो मा संबावदों आदै? दाउबो संगोन। दाउ भाजि एवगोन। औ आरो ना फ्राया माखासे मोनबाय। माबादि लकेल ना मोनबाय। नैबे ना फिथिख्रि। नैबेयो ना रौमोन बियो। बे गथ'फ्रा जानायनि थाखाय आरोखि। आच्छा मोनबाय। आरो संगासिनो दङ। दे नै मामा खायदा खालामनो नागिरदों। आयु हख्लायनोसै नै हख्लायनोसैसो थैबा एकदमबारे जनबिरा हख्लायनोसै नै बा बेखौ जायलायनो मुनुसमाया थैबाय। ओमफ्राय माथो लकेल ना माथो बिलाय? लकेल ब्रा बरिया लकेल माथो बयलार बादि नुनायखायनो। ओमफ्राय लकेलखौ जुदि पियर मिथियाबा न'आव फिसिनाय आच्छा एकदमबारे न'आव फिसिनाय बियो न'आव फिसिनाय। ओमफ्राय हरै न'आव फिसिनायखौ लकेल होनो ना हाग्रायाव फिसिनायखौ लकेल होनो बे आरोखि। आच्छा बियो ने नायनानै सिनायखायो ने बर'आ माबादि नै। आरो बेखौनो नंसैलायब्रा दा थगायदों दालाय माथो दाउआलाय बयलार बादि गफर ओइ खिंग्र नायबानो सिनायखायोना ने माखासे खर'आव नायबानो। दे तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो दायो बेयाव जिरायनानै नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि शेयार खालामनो सानबाय। तो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे शेयार खालामनायखौ खोनासंगोन बा आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन। तो आं बेयाव जिरायनोसै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिसेसकरि आं नोंथांमोनजों दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों। माने आङो गोबांथार आंनियावहाय बिदिनो कमेन्ट्सफोर दिनै सफैनानै दङ। ओमफ्राय बिथांमोननि कमेन्टखौ आङो माब्लाबा भिडिअ लाबोनो हायाखिसै। बेनि सायावहाय आङो खेमा बिहरनाय थाबाय। मानोना आङो माब्लाबा सम मोना। दिनैबो सानसे आङो बेयावनो ओरै थांलाय ओरै फैलाय बावनो दंफैयो। ओमफ्रायहाय समखौनो मोनखायाखिसै बेफोरबायदि जानानै दं आरोखि। तो बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामबाय जायफ्रा नाखि आंनो कमेन्ट्स लिरनानै हरदोंमोन भिडिअ लाबोनांगौनि थाखाय। तो नोंथांमोननि कमेन्टखौ माने आं सम मोनोब्लानो आं लाबोगोन। नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय आरोखि। आरो बेजों लोगोसे अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव माने ओरैबायदि दुखुनांथाव जायो माब्लाबा ओरैबायदि मोनसे कमेन्ट्सफोर दिनै सफैयो जे कमेन्टफ्रा जोंनि गेजेरावहाय बेले बेजेबो लाबोनो हागौ ना बिथांमोननि सायावहाय बेफोरबायदि भिडिअफोर लाबोयोब्ला बेफोरबायदि अनेक थायो आरोखि। तो ओमफ्राय बिनिखायनो माखासे कमेन्टनि सायावहाय आङो माने भिडिअ लाबोनाय जाया। मानोना बे कमेन्टखौ लानानै बा आंनि बे भिडिअखौ लानानै जोंनि गेजेराव जेन' दुखु मोनलायनाय जाया ना इसोरनि रायजोआव बोराबलायनाया जेन' जोंनि गेजेराव फैया। आं बेखौनो लुबैयो जोंनि गेजेरावहाय ना बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै
गावजों गाव गोरोबज्लायनाय अनज्लायनाय खेमा होज्लायनाय दिनै आं बेखौनो लुबैयो आरोखि थ' बेनिखायनो ओरैबायदि कमेन्टखौ भिडिअ खालामोब्ला मेसेज लाबोयोब्ला जोंनि गेजेरावहाय गोरोन्थि बुजिलायनानै ना दुखु मोनलायनाय जागोन बेबायदि साननानै बा बेफोरबायदि कमेन्टखौ आङो भिडिअ लाबोनाय जाया आरोखि स्पेसियेलि दिनै बेखौहाय मा जेब्लानाखि जिरायनानै रायज्लायो अब्लासो बेफोरनि सायावहाय मोजां गाज्रि जोङो रायज्लायनो हायो नाथाय माब्लाबा समाव जोङो बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों अबेबा खोथाफोरखौ बुंनो हाया आरोखि ना बुंनो हाया नङाब्ला गोबाङानो मा जागोन सोरबा गोरोन्थि बुजिगोन सोरबा राइट बुजिगोन ओमफ्राय ओरैनो मा होनो अनेक खोथा थाखायो आरोखि ना दिनै जोङो ससियेल मिडियायावहाय बा इउटुबनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आङो लाबोयोखाय एसे एक्सपिरियेन्स मोनदों आरोखि नलेज जादों जे माबादिया जोंनि गेजेरावहाय ना भिडिअ लाबोजाया बेबायदि जायो अब्लाबो भिडिअ लाबोसेयावबो बेबायदि माने जे कमेन्टनि भिडिअआ जोंनि गेजेराव दुखु मोनलायनाय फैया मुंनाय फैया बेबायदि भिडिअ लाबोसेयावबो ओरैबायदि जानानै फैयो बेखौनो दुखु मोनग्रा ना गाज्रि मोनग्रा ओरैबायदि मानसिफोर थाबावो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना क्लियार मोजां रोखोम बुजियावहाय बायदि रोखोम बेफोरबायदि कमेन्ट्सफोर दिनै सफैबावो आरोखि थ' बिथांमोनखौ आङो दुखु मोना मानो होननानै बुङोब्ला दुखु मोननाया आंनि खामानि नङा आरो बिथांमोना मोजां रोखोम बुजियावसो बेफोरबायदि सानदों बुजिदों ना बेफोरबायदिखौ आङो साननानै थायो आरोखि थ' जाय हक हामबायसै थ' बेखौनो नोंथांमोनजों आङो फंनैसो मोजां गाज्रि शेयार खालामबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नोंथांमोनजों आङो मिजिंथिहरनानै बे गुसुं शेयार खालामनायखौ बेयावनो दोनबाय थ' नोंथांमोननो आङो माखासे एक्सप्लर खालामबावनि बे रुम सिङावहाय मा खालामदों सिङावहाय माने हेड अफिसनिफ्राय होनजायो जोंनि मेन हेड अफिसनिफ्राय जोंहा साथाम साब्रैसो आलासिफोर फैगासिनो दं आरोखि थ' बिथांमोनखौनो रिसिभ खालामथावथाव बा बिथांमोनजों नुजानो थाखाय आङो दंफैयो आरोखि थ' नायलांबाय थाबानो जाबावबाय आरोखि आङो बेजों हाबलांनि दायो ओरैबायदि कमप्लिट जायाखै जोंहा माने ओरैबायदि सिङावहाय खुनु जेबो साजायनाय जायाखै गोबांथार जिनिसफोर बायनांगौ दङ बायनो हाथ'वाखै आरोखि ना थ' बे ओरैनो जास्ट आलासिया फैनानै उन्दुफैथोंल' थाफैथ'थोंल' होननानैहाय बेखौ जोङो एरेन्जमेन्ट खालामबाय बेजोंबो बेबायदि जोङो खालामदों एक्सुवेलि माने अखा हानायखाय बिराद गुसु जादों बिल्डिं सिङावहाय थ' नैबाव नै ओरैबायदि मोनसे सिम्पोल उन्दुग्रा बानायदों आलासिनि थाखाय ओरैफोरबायदि आरोखि ना नै सि बनानै बिदिनो नै स्टेना औवानिसो एकदमबारे दसे ओरैनो थाम्फै अरलाबायिनि बिदि खालामबाय थ' बेनायनि दुखुनांथाव जेबो माने माबा लाबोथ'नाय जायाखै बेवहायनो बिथांमोना सफैनाय जाबाय थ' बास बेवहाय जास्ट ओरैनो जास्ट आरोखि ना बेफोरबायदि आरोखि नै बेयावनो जास्ट थाथ'नो थाखाय बेखौ खालामनाय जाबाय आरोखि बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय बेवहाय दै बथल माबा माबि थाबावबाय आरोखि ना बेबायदि दै बथल माबा माबि थाबावबाय आरो नै जास्ट बेवहाय जिरायग्लांनो थाखायल' बिदि खालामनानै दोनदों आफेलबो दङ जाजागोनसो नामा आफेला दासान्दि आफेला बिराद गोदै गोदैथार थ' बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय थ' नै माने आफ्टार 1 month or 2 month नांबावगौ जोंहा बिराद जिनिसफोर बायनांगौ दं फैसा जाथ'वाखै नालाय फैसा बेफोरबायदि जानानै दं थ' बाहाय सिंनिफ्राय नै बिदि তারপরে আরেকটা মেয়ে স্যার এই কালকে সকালের কারণে ওই যে মধুফুল আছে না ওইটা ভাজি রাখো আর কাউকে ওইটা কৃষ্ণা দিয়ে খাওয়াবো তোরা হয় বল করিয়া ভাজি সব জিনিস না হ্যাঁ হয় ভাজি সবজি শুকান শুকান সবজি দিয়া আর ডাল তো হে দিব আর ওইটা তো কি দিব আর এই রুটি তো হে দিব তারপরে ডাল দইটা উষ্ণা দিয়া ছুলিয়া হলদি দিয়া লবণ দিয়া অলপ মানে মিক্স করিয়া সাথে মিশনা করিয়া বানাবো
কিরকম আছে ফাস্টার ভালো অনেক ভালো না ভালো আচ্ছা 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 চুলটা কিবা লগাই নাই নাকি না কিছু লাগাই নাই সাদা সাদা খবর লাগছে একদমবারে পুরা হয় এই জন্য তখন পুরাবারও লাশ লাগে हाब मा खालामगोन नामा बेखौ मा खालामगोन बेखौ पुरा जों आङो माने स्लाग बानायनोसैलाय स्लाब स्लाग ना स्लाब होनोब्रा ना स्लाट होनो स्लाग स्लाग होनोबाथ' बै साइकेल लिरै लिरै मावनायखौसो स्लाग होनांगोनलै आमाय बेनो आयु लिरै लिरै मावलायनोसै जानानै आच्छा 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 माने ayo ayo बुरिया ना मा मा लगायगोन नामा बाव ओरैनो भाई गाजर दं थाइबें दं पियास दं टमेट' दं बानलु गोथां होगोन टमेट'बो दं माथो फान्थाव एम्बुबो दं दे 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 टमेट'जों फान्थाव एम्बुजों लगायबा साबसिन गोथावसिन जागोन ए टमेट'जों फान्थाव एम्बुजों लगायबा साबसिन गोथावसिन जागोन जायनि जाहोनाव गोदोनि मानसिफ्रा औ टमेट'खौ खालि अदाबाव माने साखाय थिंयै गोदोना आलथा सुयै सुयै सावजायोल' गोदोना मोदो आच्छा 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 दे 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 आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दं मिन्स गोजानाव थांगासिनो दङ जोंनि मण्डलीनि सासे फालक बियो ভালো না আছে ভালো আছে আচ্ছা দে দ্যাট মিন্स जोंनि बहाय जोङो उइथ आदिबासि एन्ड बर' माने जोंहा दङ जोंनि चार्च अफ गड जोंनि मिशन फिल्डआ बेबायदि दङ आरोखि ओंखायनो दा बिथांमोनाबो फैदों आं सिङाव थांनानै मोनसे जिनिस देखायहैनि मोनसे जिनिस एकदमबारे आङो मैया दुखुसो मोनलायलायना फैदोंमोन आरो थ' बेखौ नुबायना नोंथांमोना स्टेन्ड ओमफ्राय फुल बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों थ' नोंथांमोना आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो मा रोखोम नुदों बेवहाय 2 कालार्स दङ थ' ओरैबायदि ना जोंनि गसाइगावआवहाय मोजां रोखोम मोननोनो जिनिस मोननोनो थाङा आरोना बेखौनो जोङो लाबोदों आरोखि मैयानि दिनावहाय लाबोनानै जोंहा बे गिर्जायाहाय एसे जोंहा नांगौ जादोंमोन नालाय नांगौ जानायलाय जों बिराद माने ओरैबायदि माबा जाजोब्बायना रं थं सेस थांजोब्बाय आरोना बेखौ बानायनांगौ ओरैबायदि खामानि दं आरोखि ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि बाप्टिजम टेंक आरोखि जोङो दायो खोबनानै दोनजोबदों मैला हाबजोबो नालाय सिरि नालाय बे मा बिफां होनो खामब्रेङा बिफां ना मा बिफां होनो बे दंजोबो सारिय' फाले नोरैबो नै बेफोरबायदि दंलाजोबो आरो थ' बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय मा रोखोम नुखो नै कालारा बेबायदि आरो नै ब्लारबो नुनो नागिरो माथो नुबायना नै बेबायदि आरो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं फिसा ब्लग भिडिअखौ नायनानै माबा मोनसे ना इन्जय खालामबाय बा आंनि भिडिअ लाबोनायनि सायावहाय कमेन्ट भिडिअ लाबोनायनि सायावहाय ना माबा मोनसे मिथिनायखौ मिथिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों थ' बिराद बेस्थ' जानायखाय आङो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो हायाखै आरोखि ना दाबो बिराद बेस्थ' नै एसे मोजां रोखोम मा होनो बेखौ देरलानोबो मोना खामानि बेस्थ' जानानै दं आरो ओरैफोरबायदि बेखौ दाख्लि एवजोब्बाय जोङो फैनानै हाग्रा दुना दंजोबोमोन नालाय दुल एवजोब्बाय ज' जानानै ओरैफोरबायदि आरोखि बिदि जानानै दं थ' हामबायसै जाय हक आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जोबनायाव बेखौनो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ
नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थागोन बा आंखौ सापर्ट खालामबाय थागोन आरो नोंथांमोननि मदद अननाय सापर्टजोंनो आसा खालामो बे इसोर प्रभु जिशु ख्रीष्टनि अननायजों नोंथांमोननिसिम ना गोदान गोदान भिडिअ गोदान गोदान गस्पेल मेसेज नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो मोनगोन होननानै मिजिंथिहरबाय थादों आरो बे मिजिंथिनायखौ दोननानैनो बा दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरनानै बेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों बाय